बर'फोरनि थाखाय आरोबाव जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय गुवाहाटीआव फिन एभिक्शन जादों। नोंथाङा थारैनो निउसाव नुखाजोब्बाय, ससियेल मिडियायावबो नुखाजोब्बाय। मिथिनाय बादिब्ला बेयो बरबारि ओनसोलाव जादों, हेंग्राबारि खाथियाव बरबारि ओनसोलाव जादों। बेवहाय मिथिनाय बादिब्ला 200सो न'खर दंमोन, गुबुन गुबुन हारि माहारिनि जातिनि सुबुंफोर दंमोन आरो बिनि मादाव 30सो बा बिनिख्रुइबो बांसिन माने दा 100 मिटारसो बायदि ओरैनो 150 मिटार आरो जाफिनगोन खोमा 100 मिटारल'सो दिनैसो जागोन ओमफ्राय आरो थारमाने जानो हागौ बर' न'खरफोर दं आरो नुनो मोनदों बेवहाय जोबोद दुखुनांथावै जेबो इनफरमेसन होआलासिनो आगु वार्निंबो होआलासिनो डाइरेक्ट फैनानै हाग्रा बिफाना बा बेबायदि सरकारनि सुबुंफोरा जेसिबि लाना फैनानै बुलडजार लाना फैनानै सेफायफैदों। गासै न' बांखौ जेरै गोसो बेबायदिनो सेफायदों। पुलिस प्रशासनबो लाना फैदों आरो सेफायदों आरो मिथिनाय बादिब्ला बेवहाय डिसिआ फैयाखै बेबायदि मिथिनो मोनदों। आरो सबसे दुखुनांथाव बेनो जाहैबाय जोंनि माखासे बर'नि मेडिया चेनेलफोरा बेवहाय थाङाखै। नुनो मोनदों बेवहाय प्रान्जल नार्जारी बिथांखौ नुनो मोनदों बेवहाय आरो लोगोसे बारग'यन देबि बिथां बि राजा बिथांखौ नुनो मोनदों। बिथांमोना माखासे फुटेज खेबनानै लादों आरो बेखौ थारैनो ससियेल मिडियायाव स्प्रेड खालामनानै होदों आरो बेखौ आंबो नायदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन मेडियाफोरावबो आं नायदों। गुबुन हारिनिफोरा मेडिया लिंहरनानै सरकारनि फारसे सोंखारिदों, नाथाय जोंनि मेडियाफोरा बेवहाय सफैयाखै बा सहैनो हायाखै। दिनै अखा बोथोर, बे अखा बोथोराव बेबायदि हरखाब फैनानै न' बां सेफायनानै दा मानसिफोरा बहा थागोन, बे थारैनो जोबोद दुखुनांथाव। जानो हागौ बेवहाय इलिगेलि थानो हागौ, नाथाय बिदि होननानै हरखाब बेबायदि जेबो खौरां होआलासिनो बेबायदि सोरनिबा न' बांखौ सेफायनानै होनाया थारैनो दुखुनांथाव। बेवहाय बैसोगोरा सुबुंजों लोगोसे उन्दै उन्दै खुदियाफोरबो दं। बै खुदियाफोरा मा बुजिना मोननो, न' सेफायनाया मा, एभिक्शना मा, इलिगेलै थानायनि ओंथिया मा, बेखौथ' जेबो मिथिया। सरकारा खमसे खम खनसे सानग्रोनांगौमोन बेखौ सेफायनायनि। खनबेसे वार्निं होदों बेखौबो जों मिथिनो मोना। लकेल सुबुंफोरा बुंनाय बादिब्ला जेबो वार्निं होआखै, डाइरेक्ट फैनानै बेबायदि सेफायफैदों बेबायदि बुंदों। बुंनो हाया मानो बेबायदि मावदों सरकारा। थांनाय समावबो नोंथांमोना बेबायदि नलपारायाव खोनादोंमोन बेबायदि सेफायनाय नुनो मोन्दोंमोन आरो दिनै बरबारि ओनसोलाव बेबायदि खालामबाय। फिन मिथिनाय बादिब्ला सरकारा मोनसे प्रजेक्ट बेवहाय माबा मोनसे बानायनो नाजादों आरो बे बानायनायनि थाखाय 150 मिटार्स मोनसे एरियाखौ सेफायगोन बेबायदि बुंदों आरो दा 100 मिटार सेफायदों बेबायदि बुंदों। आरोबाव फिउचाराव जानो हागौ 50 मिटारखौबो सेफायबावगोन। बिदिब्ला 200सो न'खरखौ दिनै सेफायनाय थांगोन मिथिनाय बादिब्ला, बा सेफायनाय दासिम जाबाय जानांगौ। अखा हानायजों गासै जायगाया हाब्रु जाजोबदों, नोंथांमोना थारैनो फुटेजाव नुदों। जानो हागौ बिथांमोना इलिगेलि बैहाय थादों, नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे गोसोबादि सेफायनानै मानसिफोरखौ आलाय सिलाय। दिनै अखा हानाय समाव बहा थागोन बै माखासे मानसिफोरा। बै लकेल मानसिफोरा बुंनाय बादिब्ला बिथांमोना लामाफोरावनो थानांसिगोन बेबायदि दुखुनांथाव लाजिनांथावै बुंदों। जोंनि हारिनि थाखाय बे लाजिनांथाव। जानो हागौ इलिगेलि सरकारि हायाव थादों, नाथाय बर'फोरा जाहैबाय कार्बिफोरा, मिसिंफोरा, जाय जातियानो बुङा मानो इण्डियानिनो सुबुं, आसामनिनो थागिबि सुबुं। बिसेसकरि बर'फोरा आसामनि थागिबि सुबुं। बै थागिबि सुबुंफोरखौ बेबायदि उच्चेद अभियान खालामनायखौ माब्लाबाबो बर' सुबुं जानानै जों एक्सेप्ट खालामनो हाया। जानो हागौ इलिगेल, नाथाय सरकारनि जेबो खहा खालामाखै। एभिक्शन खालामनाया जोंनि आसामनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय, बर'फोरनि थाखाय जोबोरैनो अयनायकारि होननानै आं सानो। मानो होनबा जों आसामनिनो सुबुं। खमसे खम बै बर' सुबुंफोरखौ सरकारा जुदि गोसोमोनबा सावरायनानैबो बेखौ साइड खालामनो हागौमोन। खमसे खम एभिक्शनखौ जोंनि दा बर'फोरनि माखासे लिडारफोर दं, मन्थ्रिफोर दं, बिथांमोनजों सावरायनानैबो बे खामानिखौ मावजागौमोन। जानो हागौ सावरायदोंबो खोमा। आं मोनसे बाथ्राखौ डाइरेक्ट बुंगोन, जायफोर बिथांमोना राजखान्थि गोहोआव दं, आसामावनो जा बिटिसिआवनो जा, जोंनि बर' लिडारफोरा, बर' दैदेनगिरिफोरा, बर' राजनितिक लिडारफोरा उच्चेद अभियानाव बर'फोरखौ बेबायदि उच्चेद खालामनायनि बिथिङाव थारैनो फेलें होननानै आं बुंगोन। जायखिजाया लिडारखौनो आं रावनिबो नाम लाया, नाथाय फेलें होननानै बुंगोन। बिथांमोननि मेगन सिगाङावनो बेबायदि बर' सुबुंफोरखौ बोरै उच्चेद खालामनो हायो, थारैनो साननो गोनां बे। उच्चेद खालामनो हायो, नाथाय बिनि सिगांनो बै थानाय सुबुंफोरखौ वार्निं होनांगोन, बुजायनांगोन, साइड खालामनो नाजानांगोन, गुबुन जायगायाव थांनो थिननांगोन। बेबायदि थिनदोंना थिना जों दिनैसिम मिथिया। जानो हागौ थिनदोंबो जानो हागौ, नाथाय मिडियायाव जों माब्लाबा नुवाखै। आरो मिडियायाव नुवाखै बिनि ओंथिया जाहैबाय मा, सरकारा माब्लाबाबो रिकुवेस्ट खालामाखै बै थानाय मानसिफोरखौ जे इलिगेलि थानाङा, बेनिफ्राय ओंखारलां। सरकारा मोनसे बेवहाय खामानि मावनो थांखि लादों बेबायदि बुङाखै माब्लाबाबो, आं बेबायदि सानो।
बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जोबनायाव जोंनि दैदेनगिरिफोरा थारैनो फेलें। दिनै जोंहा सोर मन्त्रि गैया, सोर एमएलए गैया दिनै बर' सुबुंफोरा। मा बिथांमोना खनसेबो हिमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनानै जुदा रोखोमै बेबस्था लायोमोनबा बेबायदि अपमानजनक थासारिया जागौमोन? थारैनो जानाय नङामोन। बेनिखायनो आं बुंगोन बेयो थारैनो फेलें। जानो हागौ जोंनि गेदेर गेदेर लिडारफ्रा माखासे मोजां खामानि मावदों जानो हागौ, नाथाय उच्चेद अभियाननि बेलायाव एभिक्सननि बेलायाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ आं फेलें होननानै बुंगोन। जानो हागौ आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ, नाथाय सासे बर' सुबुं हिसाबै आं बेखौनो बुंगोन दिनै नोंथांमोननि मेगन सिगाङावनो बर' फिसाफोरा, बर' सुबुंफोरा, उन्दै उन्दै खुदियाफोरा जाय एभिक्सना मा, उच्चेद अभियाना मा, न' सेफायनाय मा जेबो मिथिया, बै गथ'फोराबो दिनै जानो हागौ बै अखा हानाय बोथोराव जाबायदि नलपराव जादोंमोन, बार फैनायाव बारहुंखानि गेजेराव थानांगौ जादोंमोन, दिनै बेबायदि अखा हाबाय थानायनि समाव बे अखानि गेजेरावनो लामाफोरावनो थानांसिगोन। थारैनो बे जोंनि लिडारफोरनि थाखाय बे अपमानजनक। जानो हागौ बिथांमोना गोरबोनि दुखुखौ फोरमायनो हानाय नङा, नाथाय बे लाजिनांथाव। जाय जोंनि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बिथांमोना बे भिडिअफोरखौ लानानै फैदों जोंनि बर' समाजनि गेजेराव, बिथांमोनखौ जों थारैनो धन्यबाद नांगोन। दिनै प्रान्जल बिथां आरो बि राजा बिथांमोनखौ थारैनो धन्यबाद नांगोन। दिनै जोंनि रावबो सरकारि सुबुंफोरनिफ्राय जेबो रिएक्सन फैथ'वाखै। सरकारि सुबुंफोरनि रिएक्सना माब्ला फैयो? खनसेबाव कनफार्म खालामनांगोन, प्रुफ खालामनांगौ, नंमारगोना नंमारा बाथ्राया, बायदिसिना बेबायदि आयेन कानुन लिगेल इलिगेलफोरखौ नायनायनि उनावसो कमेन्ट्स होयो नालाय। नाथाय जों साधारन सुबुंफोरा बेफोर आयेन कानुनखौ बांद्राय बुजिया। जोंनिया जाबाय डाइरेक्ट बाथ्रा जे बर' मानसिफोरा बेवहाय उसेट खालामजादों बास। जानो हागौ बिथांमोना इलिगेलि थादों, इलिगेलबाबोथ' जोंनि हादरनि एसेबांबो धंस' खालामाखै जों बे आसामनिनो सुबुं। स' जों आयेन कानुनखौ बांद्राय नायबाय थाया, बर' सुबुंफोरा उसेट खालामदों नालाय जों बेखौ अरायबो बुंगोन बेवहाय लिडारफोरा फेलें जादों, बेखौनो आं बुंगोन। स' नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो, माबाफोर जुदि एडभाइस होनो गोनां दंबा हो, आरो जेसेबां हायो बै फुटेजफोरखौ नोंथांमोना शेयार खालाम, आं बेखौनो बुंगोन।